नैबे निज्लागुरियाव निजोरा बे गोदान पिकनिक स्पट ओपनिं खालामनो मोननानै गोसोआव गोजोननाय मोनदों। दा गाहामै गाहाम बे पिकनिक स्पटखौ अपारेट खालामनो हाथों कमिटिया आरो लोगोसे माने बियो सास्टेनेबल जाथों। सास्टेनेबल माने कि इकोनमिक डेभेलपमेन्ट खालामनो हाथों रायजोफोरखौ जायगानि मानसिफोरनो माने एन्टारटेनमेन्ट होनो हाथों। आरो जोङो बेबादिनो दाब दाब जायगायाव माने कि इक' टुरिजिम बिदिनो माने स्पट पिकनिक स्पट बा टुरिजिम स्पट माने खालामनाया बे मोनसे जोंनि थाखाय मोजां खौरां। बेजों जोंनि माने लकेल टुरिजिमखौ जोङो माने प्रमोट खालामनो हागोन। बेनि लोगोसेयैनो जोङो माने लकेल टुरिस्टफोरजों लोगोसे फरेन टुरिस्टफोरखौबो जोङो सानसे समाव जुदि मोजाङै जोंनि बे टुरिजिम माने बिथिङाव जुदि डेभेलप खालामनो हायोबा जोङो माने इन्टारनेशनेल टुरिस्टफोरखौबो फरेन टुरिस्टफोरखौबो जोङो गोसो बोनो हानाय जोङो खालामनो हागोन। दा बेराफारसेथिं जोङो सिन्था खालामनो गोनाङा बेसो जे जोंहा माने गोदो गोदायनिफ्रायनो बर' हारि बा बे ओनसोलाव थाग्रा रायजो राजाफ्रा माने लावखार ओंखाम जानाय नियम दङमोन। दा बे लावखार ओंखाम जानाय बेबादि पिकनिक स्पटफ्राव माने खालामफैयो। बे पिकनिक स्पटफ्रा जोंनि माने टुरिस्टफोरनि सिगाङाव जाहाथे जोंनि कालचार ट्रेडिशन डिसिप्लिन आरो जोंनि सोदोमस्रिखौ मोजाङै माने दिन्थिहरनो हायो आरो मोजाङै जुदि बिसोरखौ हस्पिटेलिटि होनानै वेलकाम खालामनानै बरायनानै बिथांमोननो माने थोजासे माने गोसोनि गोजोननायखौ होनो हायो। बे फारसे जोङो नाजानांगोन। दा बे जोंहा माने दिवसेयावबो अपेन खालामदों, मोनाबिलियावबो अपेन खालामदों आरो दिनै निज्ला बे मोनथाम टुरिस्ट स्पटआ खाथि खाथि हिसाबै बेखौ मोनसे माने लकेल टुरिस्ट सार्किट बादि खालामनो हायो। बेयाव दान्दिसे फैबाय बावहाय थानाय गासिबो माने नेचारेल बिउटि एस्थेटिक बिउटि सिनारिफोरखौ माने उपभग खालामनानै आरो दान्दिसे माने सेम दैयावनो मोनाबिलियाव बेरायहैनो हायो। ओमफ्राय माबायाव दिवसोरनि पिकनिक स्पटआव बेरायहैनो हायो। बेबादि माने टुरिस्ट सार्किट लकेल टुरिस्ट सार्किट बानायनायनि बावहाय माने मोनसे फिजिबिलिटि दङ होननानै बुंनो हायो आरोखि। इक' टुरिजिम होननानै बुङोब्ला बाहाय इक' फ्रेन्डलि जानांगौ, जायगाखौ साखोन सिखोन खालामनांगौ, बाव प्लेन्टेसन थानांगौ, माने नेचारेल गासिबो माबाफ्रा माने थिग थानांगौ आरोखि। टुरिस्टफोरनि थाखाय मा जिनिसा एट्रेक्टिभ जागोन होनोब्ला बावहाय स्पेसियेलि बाहाय नेचारेल रिभार दङ। बे नेचारेल रिभारखौ जोङो माने माब्रैहाय माने जोङो माने टुरिस्टखौ एट्रेक्टिभ खालामनो थाखाय मा रोखोमै जोङो प्रजेक्ट लायोब्ला थिग जागोन बेखौ कमिटिनि मानसिफ्रा आरो कनसार्न डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा सिन्था खालामनानै लायोबा मोजां जागोन। मोनसे टुरिस्ट स्पट बा पिकनिक एबा टुरिजिम कमिटिनि मानसिफ्रा इक'नमिकेलि सास्टेनेबल जानांगौब्ला आरो बे टुरिस्ट स्पटआ माने लं लास्टिं जानांगौबा बेवहाय मोनसे डिटेल प्रजेक्ट रिपर्ट नांगौ जायो। बे डिटेल प्रजेक्ट रिपर्टखौ डिपार्टमेन्टजों लोगो नांनानै जायफोरनाखि कनसार्न माने कमिटिफोर दं बिथांमोना स्टेक हल्डारफ्रा माने डिटेल प्रजेक्ट रिपर्ट बानायनानै बिभिन्न माने फान्डिं एजेन्सिनिफ्राय फान्ड लानो हायो। बे रोखोमैनो बे फान्डनि गेजेरजोंनो बिथांमोनहा माने बे स्पटखौ टुरिजिमखौ डेभेलप खालामनो प्रमोट खालामनो हागोन।